बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दानि सोलिफु जानुवारि दाननि 5 खालार खालि हरसेनि हाबाफारि लानानै दुलिगाव गामिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव बर'नि मुंदांखा सावथुन आलायारन सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। नंगौ, क'क्राझार जिल्ला परबतझरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव गामिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव दुलिगाव दाहाल क्लाबनि बानजायनायाव बर'नि बयजोंबो अनसायजानाय मुंदांखा सावथुन आलायारन सावथुनखौ फैगौ 5 जानुवारि खालारखालि हरसेनि थाखाय दुलिगाव दाहाल क्लाबनि हांख्रायनायाव दुलिगावनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव दिन्थिफुंनाय जागोन। लोगोसे टिकेटनि बेसेनखौ सियाराव 130 रां आरो ट्रिपालाव 100 रांल'नो लानाय जादों होननानै मिथिहोदों। बेखायनो नायजाब नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायहरदों। नोंथांमोननि बे रादाबनि गेजेरजों जोंनि गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरग्रोनाय थाबाय। जों नैबे दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों मोनसे खोथा फोसावनो सानदों जे माने गाबोन 5 जानुवारि खालि जोङो जोंनि परबतझरानि सिङाव थानाय दुलिगाव गामियाव गिबि बर'नि मुंदांखा सावथुन जायनाखि आलायारन नेशनेल एवार्ड मोननाय सार जोंदाव बड'साजों 1986 मायथाइयाव जोनोम मोननाय बियो दिनैसो 37 बोसोरनि उनाव नुजाफैफिननाय बे सावथुनखौ जोङो दुलिगाव गामियाव गाबोन 5 थारिख खालि मोनानि 8 रिंगायाव दिन्थिफुंनो थाखाय जोङो थाग थियारि जादों। दा हारिमु मोजां मोनगिरि गासिबो रायजो राजा नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे सावथुन दिन्थिफुंनायखौ जाफुंहोफैबानो जाबाय। बेसेबां टाइमसिमावहाय बे फिल्मखौ दिन्थिफुंनाय जागोन बा सावथुनखौ दिन्थिफुंनाय जागोन? जों बेखौ मोनानि 8 रिंगानिफ्राय दिन्थिफुंनो सानदों। आरो नोंथांमोननि टिकेटनि बेसेना बेसे लानाय जादों? टिकेटआ सियाराव 130 आरो हायाव ट्रिपाल बनानै जिरायहोनो सानदों। बेवहाय 100 रां लागोन। सिगाङाव आरो बियो जौसे लानाय जागोन सिगां बाहागोआव। आरो नोंथांमोनहा परबतझरा बा दुलिगाव गामिनि खाथि खालानि रायजो राजाखौहाय मा मेसेज खालामहरनो सानो जे बे सावथुनखौ नायफैनो थाखायहाय? जोंनिया बेनो जाहैबाय माने सावथुनाथ' जों लाबोगोन। दा बे सावथुनखौ जाफुंहोनो थाखाय खाथि खालानि गासैबो हारिमु मोजां मोनगिरि सावथुन नायगिरि नोंथांफोर लैहोर लैहोर फैनानै नायफैदो आरो जोंनि एकदम फुराना हारिमु जायनाखि आसार आखुथाय जोंहा बेयाव बेरखांजोबनानै दङ। जों माखासे जिनिसखौ बावबाय जानो हागौ। बेफोरनि गेजेरजों जों माखासे गोसोआव फैफिनो आरो नायनानै जाहाथे जोंनि कालचारखौ फोथांनानै लाखियो आरोखि। बेनि थाखायनो जोंनि बे सावथुन दिन्थिफुंनायनि हाबाफारिखौबो नोंथांमोननि नुजाफैनायनि गेजेरजों जोङो जाहाथे जाफुंसार होनो हायो बेखौनो मेसेज हरनाय जाबाय। गोजोन्थों।